हेलौ रायजो राजा नोंथांमोन माबोरै दं नोंथांमोना आं मोनसे खोथा बुंनो सानदों आरोना थारमाने बाजै खनजिथानि बागै थारमाने बाजै खनजिथाया बुंदों फेसबुक बोदलाबानो इउटुब बोदलाबानो गावनिल' नुयोनो फटक माबाफोरा दा नोङो बिदिखौ नुजानो बायोबा नोङो दा नोंसिनि न'खरनि मेटारखौ ससियेल मिडियायाव फैनानै खिथाफैनो नाङा नों जुदि बिदि माबा जानो बायोबा मिडियायाव फेसबुक इउटुब नोङो बिदि माबा जानो बायोबा होजानो बायोब्ला नोंसोर न'खरनि मेटारखौ नोंसोर फनजोंनो सलुसन नोंसोर फन रायलायनानैनो सल्भ खालामनो हायो नोंसोर बेबायदि जेखि जाया मानो नोंसिना माने ससियेल मिडिया नङाबा जाया नङा होमबा जेखि माने एसे एनै न'खराव पार्सनेल मेटार फिसा जाबाबो माने संख्रिनि बानलुनि एसे दावराव जाबाबो नोंसिना माने मिडियायाव फैयाबानो जाया आरोखि ससियेल मिडिया ओंखाराबानो जाया नोंसिना न'खरा नोंसिना थारमाने फनजों जाया आरोखि बेबायदि नङा होमबा दा नोङो बिदिखौ होजानो बायोबा नोङो माबायाव फैनो नाङा आरो फेसबुक इउटुबफ्राव नोङो नोंसिनि दावरावखौ नोंसोर होनो नाङा मिथिबाय नों जुदि बिदिखौ गाज्रि मोनोबा दाथ' नोंसिनानो जाखायाखै नोंसिनानो बुंजाखानायनि जानानै फैदों दा मानो होनना बुङोबा नोंसिनि बे फिसा दायखौनो नोंसोर माबायावहाय फेसबुकआव भाइरेल खालायना लाबाय नोंसिनिखौनो दा नोङो बिदिखौ होजानो बायोबा फेसबुकआव नोंसिनि न'खरनि दावरावखौ इउटुबफ्राव नोंसिनि न'खरनि दावरावखौ नोंसोर होनो नाङा ना मा बुङो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो आंनि साननायाव बे आरोखि ना न'खरनि दावरावखौ बिदि बुंजानो बायोबा फैनो नाङा थारमाने माबायाव इउटुब फेसबुकफोराव होनानै लानो नाङा ना मा बुङो लोगोफोर खोन्थाहर कमेन्टआव नोंथांमोनहा माबोरै सानदों